दावराव फैनाय लोगो लोगोनो दावराव खमसे खम 25तासो घटना जाबाय बेयाव मार्डार खालामनायानो 10तासो जाबाय जोंनि टाइमावथ' गुलि गरसेबो बेराखै नङा होमबा दाख्लै खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आं मोनब्रैसो भिडिअ लानानै फैनाय जादों नोंसोरजों सावरायलायनो। जों दिनै गिबिसिनथारावहाय बिजित गोरा नार्जारिनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। नैथियावहाय UPPL नि CM रायजो सभानि MP प्रमद बर' सारा मा बुंदों बेखौबो जोङो सावरायलायगोन। थामथियावहाय नैबे आइजोफोरनि भिडिअखौ जोङो खोनासंनानै लागोन। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो गुवाहाटीयावहाय बुजानायनि सायावहाय जोङो एसे सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नायनानै लादो सासे MCLA BJP नि MLA बिजित गोरा नार्जारिया गावनि न'आवनो गावखौनो फोथैनानै लादों होननानैहाय जोङो खोनानो मोन्दों। मा खारनै गावखौ फोथैनानै लाखो ना इनसाइड स्ट'रि माखासे जाथायफोर जानानै दङ नामा बिजित गोरा नार्जारिनि थाखाय? बै समावथ' जों नुनो मोन्दोंमोन इलेक्शननि समावहाय बिजित गोरा नार्जारिया माखासे गाज्रि हाबा मावदों। दा बेफोरखौ जों नोजोर होनानै नायोब्ला हयथ' बिनि लाइफआवहाय माखासे गिथावना सोमजिनानै दङमोन खोमा। बिनि थाखायनो सासे MCLA MLA आ गावखौनो बुथारना लानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। दिनै 10 मास जाबाय BPF पार्टिया। दा 10 मास जानायावनो दिनै सासे MCLA BJP पार्टिनिफ्राय बर' सुबुंनि MLA MCLA थैनानै थांनाया मामुलि खोथा नङा रायजोफोर। अब्ला नोंथांमोना सिन्था खालामदो दिनै सरकारा मा खामानि मावगासिनो दङ ना। दानिया खोनासंदो UPPL नि CM प्रमद बर' सारा मा फोरमायदों। नाजाबाय जों आसाम मालाखौ बारायनो हाबाय। दा रायजो राजाफोरनि जुगे जुगे जेंना मोनसे जोबनानै थांबाय। ओरै बेंटल दांथलथिंजाय मोनसे दंबावोमोन बेखौ दाख्लै बावै बिसोर सरकार फैना दाननानै होबाय। नैबे आसाम मालायानो थांनानै माबायाव नांहैनांगौ बियो गेलेमफुङाव माइन्डफुल सिटिखौ। दा बै ससेखौ मा खालामदों आं हिसाब खालामाखै। जोंहा बै समाव सार्भे टार्भे जानानै बे रेडि जाखाबायमोन। दा नंखायनो जि जोंनि 5 बोसोराव जों लामा सामा बानायबाय 2700 किल'मिटार लामा बानायदों। बिथांमोना बेबायदि लामा बानायनो हायाखै 17 बोसोराव। न'खौ जोङो बेसे बानायखो 17 बोसोराव 62,000 न' बानायदोंमोन। 5 बोसोराव जोङो गासै 3,82,000 न' बानायदों गोरिब गुन्द्राफोरनि 3,82,000। दा बे गासैबो रोखा रोखा दङ। आं दाख्लै आरो लिरफिनबावबाय जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 25तासो स्किम दङ। आबादारिफ्रा मोननांगो, आइजोफ्रा मोननांगो, जोंहा हाजिरा मुजिरा मावना जाग्रा मानसिफ्रा मोननांगो ई-श्रम पर्टेलाव। बेबायदि गोबां आसनि दङ। बे आसनिफोरा बेसे % इमप्लिमेन्ट जादों बेखौ बड'लेण्डनि साबा डिसिनोबो आं दाख्लै लाइजाम लिरदों। आरो मास मोनसेनि गेजेराव रिपर्ट मोनगोन। मोननायनि उनाव आं बेखौ जोङो 3 MP लोगो नांनानै मोनफा मोनफा नायगोन जोङो जे सोर मा गन्डगल खालामदों। एबार रायजो राजाफोरनि खौरां लानो फैदों, खोनासंनो फैदों। बिनि उनाव जोङो नेक्स्ट ज' बेरायनानै ब्लक अफिसाव हाबनांगो, सार्कल अफिसाव हाबनांगो, DC अफिसाव हाबनांगो। हाबनानै रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरखौ जाहाथे रावबो थगायनो हाया बिनि थाखाय जों गसंगोन। मानोना जों सोमावसारनानैसो फैदों। हारि दानो होननानै, ओनसोलखौ जौगाहोनो होननानै, गोरिब गुन्द्राखौ नायनो होननानै, जोंनि बेकार सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ नायनो होननानैसो जोङो सोमावसारनानै फैदों। दा बे 5 बोसोरखौ बिथांमोना बुंनो नागिरो जे 5 बोसोराव मानो हायाखै। 5 बोसोरावथ' जों गोबां मावबाय। 17 बोसोराव हायैखौ जों 5 बोसोराव मावना देखायबाय। आरो एबार 5 बोसोर फैनायबाथ' जोङो गोबां खामानि मावबावगौमोन। दा जियानो जा जे नैबे समाव माखासे गन्डगल खालामनानै जोंनि सरकारखौ फैयाखै। नाथाय 2029 दा बेवहाय जोंहा लकसभा इलेक्सन फैगोन। 30आव जोंहा BTC फैगोन। अलरेडि रायजो राजाफ्रा रेडि जाजोबखाबाय जे बिसोर जे सरकार सालायनो हानाय नङा, बिथांमोननि नेतृत्वआव जे ओनसोला थिग मथे थानाय नङा। खननै इन्टारनेट दाननो गोनां जाबाय। दाख्लै बावै चिराङाव इन्टारनेट दानबाय रुनिखाथायाव दावराव जानानै। बिनि सिगाङाव जानुवारि मासाव क'क्राझाराव इन्टारनेट दाननो गोनां जाबाय। जोंनि 5 बोसोराव जों इन्टारनेट होदोंसोमोन। जेराव मबाइल नेटवर्क मोना, प्राय 22% बड'लेण्ड ओनसोलाव नेटवर्क मोनामोन। बेखौ आङो एयारटेल, एयारसेल, जिअ' बिसोरखौ नारसिनै 12% थालांदों इन्टारनेट मोननो। दाख्लै पार्लियामेन्टआव थांना आरो कुइसन होबावबाय आङो जे इन्टारनेटआ बेसे जायगायाव मोना। मानोना फरायसाफ्रा फर्म फिलआप खालामनांगौ, बायदिसिना नायनांगौ।
खैला मैलाल' नङा एकदम आमथेखाल' नङा हाजो खाथि हाजो गुदिसिम जोंहा हाग्रा गुदिसिम इन्टारनेटआ मोननांगोन आथिखालाव डिजिटेल मुगायाव दा बेखौ जोङो नाजादों इलेक्ट्रिफिकेसन जानाय दै मोनलोंनाय बे गासैबो जेंनाफोरखौ जोङो नायबाय थादोंमोन आरो दालां सा ओनसोलाव बबे बबेयाव दालां गैया अलरेडि बे दालांफ्रा गोबां जायगायाव जाबाय दा नंखायनो आं बयनोबो साबायखर बावदों जों बयबो फैगौ समाव जे UPPL नि जि मोनसे पलिटिकेल ट्रेन्सफरमेशन ओनसोलनि ट्रेन्सफरमेशन थाखाय पलिटिकेल रेभुलेसन बेखौ जोङो खामानिखौ मावलांबाय थानांगोन ज'नो आरो हारि दानाय ओनसोल जौगानाय फैबाय थानाय जेनेरेसनखौ जाहाथे जोङो न्याय होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन आं बयनिसिमबो साबायखर बावबाय इयुनाव मोजाङै लोगो मोनबावगोन आरो बयबो मोजाङैनो थादो बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों रायजोफोर जोंनो बयनोबो शान्ति नांगौ जोंनो गोजोननाय नांगौनि थाखायनो जोङो 36 बोसोर दावहा नांबोबाय जों बयबो ज' जानानै दावहा नांबोबाय नाथाय बे समावहाय BPF सरकार फैफिननाय लोगो लोगो जोङो नुनो मोनबाय अशान्ति 10 मासनि गेजेरावनो 21टा रेजिस्टार फाइल जानाय अब्ला बेफोरखौ जों सिन्था खालामनानै नायोब्ला 5 बोसोरनि गेजेरावहाय बेसेबां केस फाइल जागोन रायजो राजा नोंथांमोन दिनै UPPL नि CM प्रमद बर' सारा बुंबाय नोंथांमोना सानदोंमोन आसाम माला लामाखौहाय हाग्रामा महिलारि लाबोदों आसामनि चिफ मिनिस्टारानो बानायदों नाथाय नङा बे आसामनि चिफ मिनिस्टारा UPPL नि CM UPPL पार्टीनि मावथिफोर रिक्वेस्ट खालामनायनि थाखायसो बे आसाम मालाखौहाय लाबोनांगौ बाध्य जादों मानो होनोब्ला UPPL नि CM आ सेन्ट्रेलजोंसो नांदों आसाम गभर्नमेन्टजों नङा दा आसाम गभर्नमेन्टआ लाजिनायनि खारनावनो दिनै डाइरेक्ट बङाइगावनिफ्राय लानानै भुटानसिमहालागै आसाम माला लामा बानायनानै होनांगौ बाध्य जादों बे गासैबो सेन्ट्रेलनि खामानि नोंथांमोना सानदोंमोन ना BPF पार्टीयानो बेखौ लाबोदों होननानै दिनै क्लियार फोरमायनानै होबाय प्रमद बर' सारा गोजोननाय मोनदों बै समावहाय बिथाङा एसेबां बाथ्राफोरखौ बुङाखैमोन नाथाय दिनैनि समावहाय बिथाङा क्लियारलि बुंजोबबाय 17 बोसोरावहाय 62,000ल' मानो PMAYG न'खौहाय होदों नाथाय 3 बोसोरावहाय 3,82,000 PMAYG न'खौ होदों होननानैहाय नोंथांमोना खोनाबाय दा आरो बेसेबां लामा बानायदों बेखौबो नोंथांमोना खोनाबाय बेल' नङा जोंबो मिथिखागौ सुजित नार्जारिनि नामावहाय 40टा समितियावहाय 40टा अडिट'रियाम गायसनदों बेखौबो जोङो मिथिगौ नाथाय BPF नि सापर्टार्सफ्रा दिनैनि समावहाय रोनावबायगासिनो दङ माखासे इउटुबार्सफ्रा बुजिबायानो दिनैनि समावहाय BPF पार्टीखौ सोंखारिनोहाय आगान सुरजेनबाय लामा लाजेनबाय नायलांदो रायजो राजा नोंथांमोन BPF आ माबायदि खामानि मावनो नागिरमारदों आरो बे आखाइ फैसा होनाया सरकारनि नेमावहाय बेबायदि नङा रायजोफोर रावबो बबेबा मोनसे स्टेटआबो बेबायदि आखाइ फैसा थफ्ला होआ माबेबा मोनसे फान्डनि गेजेरजोंसो फैसानि मददखौ होयो बेबायदिब्लालाय बोरै जानोलै बर' रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानिया रायजो राजा नोंथांमोन दानिया फैदो आइजोफ्रा मा बुंदों खोनासंलायदो रायजोफोर नैबे मैयानि एगेन्स्टआव बुंगोन आं माने जोंनि महिलाफोरनि हाखौ सेनो नागिरनायखाय नै आं दा प्रुफ देखायनो नागिरदों जोंना बे हाया 2000 निफ्रायनो दखलाव दङ दा बेनिफ्राय दखलाव थायै थानानै जोङो 2006 आव नभेम्बरनि 27 थारिखआव रेजिस्टार जादों जोंना बेनि उनाव 2007 आव एप्रिलनि 2 थारिखआव अइभिंनि नामाव जों IOCL आव एप्लिकेसन होदों बेनि उनाव जुन 2008 आव IOCL निफ्राय जोङो 4 थारिख जुनाव रबार बागान गायनो थाखाय ट्री प्लेन्टेसन होनाय जादों बेनि उनाव 2008 आव एप्लिकेसन टु चन्दन ब्रह्मनाव जोङो मिनिस्टार फर अल वुमेन अफ लेन्डनि नामै होनाय जादों आरो चन्दन सारनो बेनि उनाव 2009 आव जोङो फेब्रुवारिनि 27 थारिखआव रबार बर्डनिफ्रायबो रबार बिफां मोनबोनाय जादों बेनो नै प्रुफआ बेनि उनाव जोंखौ लेखा गैया होनदोंना
बिथांमोनहा माथो जोंनि खाथियाव गसंफैनोनो हायाखै जोंना नै गासिबो जाखाजोबनाय बेबो गासिबो जाखाजोबनाय जोंना अलरेडि माबा जाखाजोब्बाय एलटमेन्ट मोनबाय जोंना नै खाजना रसिदानो दंखायो नै जोंना अरिजिनेल खाजना रसिद 2 बोसोरनि खाजना रसिद अर्डारबो दं नै गासिबो दंजोबो जोंखौ लामा ससेयाव बानायनानै लाबोदों होनदों बिथांमोनहा खिन्थु गावसिनासो लामा ससेयाव बानायनानै लाबोनाय दा फैनोनो हायाखै जोंखौ जेबो अबजेक्सन होनो हायाखै जों दखलाव दङ जोङो माइ गायबाबो बिसोर फैनानै जोंनि हायाव मानो माइ गायदों बुंफैनो हायाखै जोङो बिफां गायदों बिसोरथ' बुंफैनो हागौमोन ना दिनैसो मानो सेनो ओंखारदों दुखुनांथाव खौरां रायजोफोर बिपिएफनि सरखारावहाय हा सेलायनायाबो जोब्बा दाङाबाजियाबो जोब्बा धोरोमजों नांनायाबो जोब्बा जातिजों नांनायाबो जोब्बा गावजों गाव हिंसायाबो जोब्बा जाख्ल'लायनायाबो जोब्बा नासयलायनायाबो जोब्बा दिनैहाय हा हुनि बेलायावबो इउपिपिएलनि सीएमआ बुंलांखाबाय हयथ' मा होननानै बुङो बिटिसि सेक्रेटारियेटआवहाय स्ल'गान होनांगौबो बायद' जानो हासिगौ होननानै बुंलांखाबाय इउपिपिएलनि सीएमआ अनलाइननि थ्रुजोंहाय हाखौहाय मा होनो रेजिस्टार खालामनानै लानो हानायनि माखासे सिस्टेमखौहाय बानायदोंमोन इउपिपिएल पार्टिया नाथाय बे समावहाय बेखौहाय बेन खालामबाय होननानै बुंदों आरो लोगोसे दांथलनिफ्राय माखासे लामा बानायनायखौबो बेन खालामनानै होबाय होननानैहाय जोङो खोनानो मोनदों इउपिपिएलनि सीएमनिफ्राय दिनै मिस्टार मेमरेन्डाम आयंआ हख्राव हसि नाजागासिनो दङ नाथाय बै समाव बिथाङा बिपिएफखौनो सापर्ट खालामदों नोंथांमोना बयबो मिथिखागौ ना दा मिस्टार मेमरेन्डाम आयंनि खौरांखौ बिपिएफनि सीएमआ आसुगुर गावगासेबो 1 सेकेन्डबो बिथाङा खोनासंनो गोसो गैया मानोना बिपिएफ सरकारा जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबसननानै थानाय मानसिफोरखौहाय एरख'नो गोसो गैया बिसोरखौ एरख'योब्ला बिथाङा माबा मोननाय नङा मा होनना बुङो भट बेंक मोननाय नङा जेनगोन भट मोननाय नङा बेनि थाखायनो बिथाङा दिनैबो बर' जाथिनि गेजेराव हाबसननानै थानाय माखासे इलिगेल हाफोरखौहाय रैखा खालामनो गोसो गैया दा नोंथांमोना खोनाबाय दा बे आइजोफोरनि गेजेरावहाय मेमरेन्डाम आयंआ मा बुंदों आइजोफ्रा मा बुंदों नोंथांमोना खोनाजोबखाबाय जबरदस्ति सेनानै लानो नागिरदों नारा नाथा सेलायलायदों सोरबा क्रिकेट स्टेडियामनिफ्राय मा होनो स्टेडियाम गायसननो थाखाय सोरबाया वेबिं खुलिनो थाखाय सेलायलायदों नाथाय बेखौहाय बिजिरनानैहाय प्रब्लेमफोरखौहाय सल्युसन सल्भ खालामनानै होनो थाखाय सरकारा सम गैया रायजोफोर मिथिबाय बेबायदिनो रायजो राजाफ्रा बुख्रुबलायगोन होसोख्रुबलायगोन बुथारज्लायगोन बेबायदि थासारिया जोंनि बर'नि गेजेराव फैगासिनो दङ दानिया नोंथांमोना नैबे सावगारिखौ हयथ' नुखाबाय गुवाहाटीयावहाय मोनसे नयनत्र होननाय ना नयनत्र ना मा होननानै बुङो बे सुपार मार्केटआवहाय नयनतारा सुपार मार्केटआवहाय सासे बर' लाइमोनखौहाय बिना दायावनो दान्थे बिदान्थे खोथा दान्थेलायनायावनो दोखो दोखो बुदों अब्ला बेफोरखौ माबोरै मावनो हाखो दिनैनि समाव बर'नि सायावहाय मानो इसेबां गाग्लोब जाखो सोरनि थाखाय सरकार दुरबलनि थाखाय जोंनि सायावहाय गाज्रि नोजोरखौ होगासिनो दङ बिसोरबायदि मानसिया बेनिखायनो बर' जाथिया एसे माबा मोनसे गोरोन्थि बुंब्लानो बेखौहाय जिउनि जोबजासे साजा होनो थाखाय साननानै थाखानायसो बेखायनो साबधान जा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर हारसा हुसाफोरनि जायगायावहाय बांद्राय जानला मोनला दाखालामलाबाय मानोना सरकारा बिदिखौ दायथ' लाया आथिखालनि सरकारा गावनि फैसा खामायनायावहाय बेस्थ' जानानै दङ बेखौ नोंथांमोना गोसोआव लाब्लानो जाबाय गोजोनथोंसै अब्ला दिनैनि फुंबिलिनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि